Nang ibus kanggo okok na sanay. Sini tipra has sini tipra sarak ni live buma hai ke ba tabuk ni present condition hai ke ba future. Boro jaga sabai ni jeng. Tipra has teba saita bidan sabha seat tongo. Saita bidan sabha seat ni singa 40 ta bini yago. 40 ta seat bini yago. Nang jesupna sirike jesupna thiridi jesupna nang struggle khai. आज 40 ta seat na kono dina nang tolawati khai to bhani ni thaniyo shakti tore daw. गणतंत्र राय देव गणतंत्र राष्ट्र वो डेमोक्रेसी ने राय देव जों कप्लाय अंगै कुसुबो काई तमनि थांका काई चिनि यागो असेंबली सीट अंतत मेजॉरिटी तमनि नांगो आ असेंबली सीट मेजॉरिटी करिनि बगिनो तिनि त्रिपुरा सरकारनि बिरमान कुनो दिनफोरनो जों प्रोटेक्शन रैमालिया आबैनो कमाई फैया कसबै थांका पदे पर खलायजाखा जों अपनी जस्टिस जों मानिया जस्टिस रुबै मानिया अपने बागैनो तिनि आईपीएफटी 2009 नि समितिनि 2020 11 बोसोर तिनि स्ट्रागल खलाय दङ अवश्य मिनिस्टर मानने बागै एमएलए मानने बागै अवश्यमिया केबा गणतन्त्रनि राय जाबो गणतन्त्रनि माध्यमेनो जों तिनि स्ट्रगल खाई तमनि जराबो जों प्रत्येकटा इलेक्शन जों रेस्पेक्ट होइनो जों तिनि स्ट्रगल मा खालायो अवश्य लेसनि थियोरी yang नरनि बुसखांगो को कतल सामानि को गया नरगंखा सिनि सोसाइटिनि बेकबोन नरगंखा अदफानो तैदुल तमनि बिसिंगा नरगंखा बुद्धि गियानि जीबी नांनि थानियाव जथेष्ट पावर दंगो नांनि थानियाव जथेष्ट नॉलेज दंगो और सोसाइटिनि बागै सोशल वर्कर जरा अंगै तिनि स्ट्रगल खाय तंगे रखना नरक बोमा हाय सजेशन दिनानि ना जिनि अदफाते हाना रखा खायनानि बागै पाइथाकनि सल्युशननि लामा जे जागाव तिनि स्ट्रगल खाय दंगो अ जागाव नरक तिनि सजेशन दिनानि चुबानानि अबननि कर्तव्य जों नरमा परम रिहु चिनि सिक्लाराव ताबुखाना चिनि थानियाव जों दिनै गोबां सिक्लाराव दंगो बुङा बुफा एमप्लय करै नंदो खंगो बैकग्राउंड बिनि फैमिली इनकम सोर्स नि हामिया हाइफोर दिनै दफाना हामजाकनि बागै हाना हामजाकनि बागै दिनै दिन रात 24 घंटा दिनै स्ट्रगल खाय दंगो आईपीएफ दिनै जौत ब्रदरहुड अर्गेनाइजेशन नि बिसिंगो नरगो दुलजागै दंमनिबा फाइदी दिनैनि सिमिसं जोंनि कमिटमेंट अपना जों तेबो इंक्रीज खालामनानै बागै जों तेबो स्ट्रंगर खालामनानै थांनानै बागै आं नरनि थानायाव गोबां मावनांगौ दिनै जों केबोनो हामिया सानानै बागैया केबोनो डाइरेक्शन दोननानै बागैया जों नरनि साहाय्य नरनि कन्ट्रिबिउशन नरनि जुबाजो नरनि सजेशन अवश्य जों नांगौ अवश्य जों नरनि थानाय सानो जों नरना डाइरेक्शन दोननानै बागैया अर्डर होनानै बागैया फोरोंनानै बागैया बिनि दफानि गोबां एमप्लय बाहायके दफानि बागै सामंख्लाय दफाना बाहायके सुबा दफाना बाहायके बरमरो अपना जों सिनानै नांगौ अपना जों कपि खालामनानै नांगौ जोंनि नियारेस्ट स्टेट गोबां मानो दंबोले बनि बिसिंगो एमप्लय दंगो बर बाहिके दफाना चुबा फेबा दिनै सिनि त्रिपुरा सरकारनि बिसिंगो अंकाय जों अमो हाय जागाबो सगै मेयाखौ आबन बागै जों दाबो फनो बैनि दाफबाय जों सादब जगै दंखौ दिनैनि कन्फारेन्स जतनि गोबांखौ सोलोसोलाराव सिमिसि 100% नि बिसिंगो प्राय 85% जलाराव तै बाकी बड़ी रखसे बंगनी के दफाने बाकी कर्तव्य करे बंगनी के दफाने बाकी रेस्पॉन्सिबिलिटी करे
बरका आहाना रखा खाना बगी बंग थानिबो सजेशन करे फियासं जतननो कलेक्शन मा खाइनाय जतननो संमा थुमनाय नरनि थानिबो अमना कबकनाय नरक जत जानि जा कामिबो हेकबा जानि जा आमचाय तंत तै नरक जथेष्ट पब्लिक नि थानिबो नरक अबनो अवेयरनेस मा खाइनाय IPFT ने अगेंस्ट होया जरा IPFT ने प्लेटफॉर्म ने बिसिंगो हेगा ब्रदरहुड ऑर्गेनाइजेशन ने बिसिंगो जरा मेंबरशिप तंगाय राव नरक कोने दिन अपना पेरेंट्स पार्टी ने अगेंस्ट हेगा पेरेंट्स पार्टी ने आइडियोलॉजी ने अगेंस्ट हेगा IPFT ने जे मोटो तमने IPFT ने जे डिमांड तमने आ डिमांड ने अगेंस्ट कोने दिन नराव अवेयरनेस खालायनाया आ अवेयरनेस तेबो जे बुजिया जे वंशगिया जे सपाया बरनो से बाहायके तो बय मानाय आपनि कलेक्शन खायने बागैसे नरक तेनि चैलेंज मानानाय समायमा तांनाय तेनि गवर्नमेंट टंसा हल बिसिंग बरक जागिया इन फ्यूचर बाय चांस जदि IPFT गवर्नमेंट करि थांकाय जोंबो करिखा अम हाइले कोने दिने फन नरक ता वन शक्तो अम हाइ मेंटेलिटी ले कोने दिने फन तातैथो जों दिनै सिक्लार गमनो कमिटमेन्ट दो बरनि थानिबो जों साख्रि नानाने बगै IPFT खालाया जों साख्रि खालायनानै बगै IPFT फैया जों IPFT नि आइडियोलॉजी न जों बाहायके फुलफिल खालायनाय आबनि समाय दांगैसि जों दिनै IPFT खालायदोंगौ बलाय खायरसो जों सारा दिग्रबो गुरि खानजों नगौ चिनि दफानि बिसिंगो गोबां मा दाबो फुना एमप्लॉय खाने राव दोगाना जोबै दास थांगौ लीडर थांगा गानगाय रिएक्शन खालाय उल्टा पब्लिक न से कैंपिंग खालायो बर हामिया बं मंत्री हामिया बं एमएलए हामिया आमत दफानि एमप्लॉय दनि बिसिंगा आमति तंगनि को किया बेलै लासिम संसा जेसिनि पॉलिटिकल लीडर तनारो सोशल लीडर्स तनारो सोशल वर्कर नि जे लीडर तनारो बावनि लाइफ खूब डेंजर से डेंजर प्लेटफॉर्म तुई से तिनि सामन खालाय दंगौ गोबां पॉलिटिकल पार्टी एगेंस्ट मै मानो IPFT नि डिमांड अबं खानिनि कायसा सेंसिटिव डिमांड समग्र नेशन नि बागै डिमांड खालाय दं दिनै आ जगह एनी काइंड एनी सेकेंड एनी प्लेस जेकुनो जगह कोनो किछु मानो अमिबो फाइका अमिबो दंगो आगामी जेना अंगनानिबो चान्सेस दंगो हाइफना जों अब्लागन सायाबै दिनै स्ट्रागल खालाय दंगो सामों दाङै दंगो नावनि थाय आनि पाइथाकनि आनि गभर्नमेंट दंनाय जिनि अल लीडर निजिनि लांमारि थानिबो निजिनि थैरि थानिबो नरनि सुदो कलमते थप जासेरनानि बागै आं ननो कबगौ नरनि वन शॉपमा नरनि हमजकमा नरनि सपोर्ट अबसि जों सानो तासिंगासिनि ST कॉर्पोरेशन परमना सार मंगल देवमा गोबां कोक सबै थांका आबनि बागै आसक कलक सालिया नरक जतन बुजिजाक नरक जतन लीडर्स नरक सिनि तिप्रा सर्विस बंशनि बिसिंग नरक अंखाय इंटेलेक्चुअल नौनि थानियो जों अमनो सजेशन सानो बायदि अदफने फ्योकेने बागै बसकांगो सिनि जे सामं तानानि बागै जे जांगरि खौयं खरमानिबो नरकको जतन जत मान्छा इंटरनली फिजिकली जत मान्छा नरकको छाइजो खलाइदि अदफने फ्योकेने बागै आं अबनो कबगिनो आनि कक सामनि नांगरन मथाक्का जतन हामबाय काम क्रं दंबायदि IPFT लंले